back again नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गोदान भिडिअ बनायबावनाय थाबावबाय आसा खालामो नोंथांमोना मोजां दं आंबो मोजाङै दङ ओमफ्राय दिनैनि भिडिअ जाहैबाय खानाय बोननायदो आरो बाजैनाव आंनि सिरियालखौनो नों साबसक्राइब खालामाखैबा बोरै नुनांगौनो बाजैजों बोजानो नागिरदों आं खानायखौ आं नोंनि दखानखौबो हगारदोंथ' गावनि दखानखौ हगारनायखौ नुवाखै बियो स' आं आगोलाव दखान देखायदोंमोन ना बे दखानावनो बोजानो नागिरबाय ओमफ्राय खानायखौ हास'बाय आङो नै बिराद माबा जायो जेथो जायो नालाय आंनि खानाया ओंखायनो हास'नानै बोनोसै ओमफ्राय उनाव लावफिनथोंसै आरो बिराद गाज्रि जाबायमोन आंनि खानाया द्रायथारमोनबो दिनै डिउटि बन्द माबा दखाना बन्द पार्लारजों पार्लार बोलायलायाबानो उफायनो जासिगोन ना रानबाय नै लामब्रे लुमब्रे खानाय मोजांखौनो हास'जोब्बाय होननायसो जाबाय बिमा बिफानाव रां लाय लाय बिउटि पार्लाराव गारहैजोब्बाय खिन्थु जों बिमा बिफानिफ्राय नङा जों गावबागाव खामायनायखौसो बोजायो होननायसो जाबाय उन्दैखौ लेंहरदों भिडिअ खालामनांगौना बेहा होनदों माबे मा होनसोनो ओंखारनांगौ बेना खानाय गोलावथार मालाय आंनिखौ लामब्रे हास'ना होबाय बियो खानायानो मोजां थाया नालाय फै खम्बला फोराननाया माबा फ्रिसार्जिं होनलायलायबाय गारिखौ नङा मबाइलनि दाम लाखियो ओमफ्राय जेनेबा मबाइल सोआ मोनबा माखौथो सार्जिं खालामनांगौबा ओमफ्राय माबाया टिभिस नङामोन माबाना आजिसना नंगौ ओमफ्राय बेना मोनदों अरिजिनेल मोनदों बे जोंहा हमजाबा होननाया हमजाबा होननाया बे हिनजावनि नाम्बारखौ लाफानानै बायथारनायसो ना उनाव ट्रेन्सफार जायाबा टिभियाव आरो इउनिभारसिटियाव मास्टारखौ फैनांथारगौ माने बिदिनाखै होनदोंमोन ओमफ्राय सिरि थाबाय माने गारि गोदानखौ ट्रेन्सफार खालामनांगौ होनबाय हा गारि गोदानखौ माने ट्रेन्सफार खालामनांगौ सालायजायो सालाय मालिक गैयामोन हिनजावा गैयामोन हिनजावा मालिक नङा हौवायासो बे लोदोदो दारि ओरै एसे मोननाय खानाय मोननायासो गैया आजिसनाव हरनायासो रायलायदों आरो खोथाया खोन्थाया एसे मोजां नङा मानसिया बेखौ मिथियाना जोंना मिथिया बेनाव लाजागोन गोसोमा हारसाया खोथा लोगोदो गोदो हारसाया सार्भिसिंआवसो थायो बे बेखौनो भेरिफाइ खालामनानै बिदेले नों मैया थिखोनाय बायदिया बेखौनो माबा खालामनो स्मार्ट कार्ड खालामनांगौ दा स्मार्ट कार्ड खालामनानै लानांसिगोन औ खिन्थु हरखायोमोन हरनाया अरिजिनेल मोनखायोमोन अरजाला बियो बिदि पुलिसजों रायलायनोसै मालाय स्मार्ट कार्डखौनो मोनाबा होननानै ओंखाराबानो गारियानो गारि गोदानानो माबासो आरसियानो माबा जोंना स्मार्ट कार्ड सफैयानो बेखौनो रायलायदों फट'आव ओंखायनो लासाव जाहैनोसै माबायावहाय खनसे ज'नो बन्द' गावनि लायसै थाब बोखांगोन ना खावसे होखांबाय आरो खावसे दंबावो मारै फुरलाला नुखो दे आंनि केमेराया माला मबाइल गोदान लानो हाबावो बाल थाब थाब सापर्ट होदो थाब थाब साफा मा साफासो होनलाबाय थाब थाब फैसा सापर्ट खालामदो फैसा हाबनायनि ओमफ्राय आइफन लानो हानायनि होनदो
गैया मा दा हाबलाबायनोसै 10 थाखाबो गैया होनोसै रायजो राजाफ्रा जा हायो एसे सापर्ट होबासो आंनि फैसाया जासिगोन नुदों सापर्ट खालामनो थिनग्रायानो आंखौ हाबहां हां नुथारो नै मुसुगुराबो मोस्रोमनिसो मानसिया थिख्लिख्लि एसे साइज नुदोंसै आंखौ बयबो होननायसो खानायाबो एसे रोजाहाय बारा गाज्रि रोजाद्रायबो नङा पातलाद्रायबो नङा दायो कमप्लिट जाबाय आरोना नै जि गोबाव जाबायमोन आङो भिडिअ होयैया ओमफ्राय माने जा खानाय बोबाय थाबाय माने खामानिया बेस्थ' जाबाय बिदिखायनो आङो भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन आरो ओमफ्रायो बिराद गोबाव जाबाय भिडिअ लाबोया बिदिनो एसे गोबाव जाबाय आरो ओमफ्राय बिराद बिदिनो खामानियाव बेस्थ' जाबाय थाबाय खानाय बोबाय थाबाय गाननाय बोबाय थाबाय बे खानाय बोनायावथ' टाइमानो गैखाया नालाय भिडिअ खालामनोबो आरो दस्रा मानसिफ्राबो भिडिअ लानो टाइमानो गैखाया आरो रावबो भिडिअ खालामग्रा गैखाया नालाय ओमफ्राय ओंखायनो भिडिअखौ आं लाद'सै ओमफ्रायो रेस्टबो मोनासै आंहाबो ओमफ्राय दिनै रेस्ट खालामनानै भिडिअ लानोसै ओमफ्राय खानायबो बोनोसै साननानै भिडिअ लाबाय आरोना ओमफ्राय मेलानिबो बन्द'आनो गैखाया नालाय मेलायावथ' बांसिन कास्ट'मारसो जायो बेनिखायनो दिनै बोजाबाय आरो खांबाय एबाराव बोनसै Galili बनोसै बाया Gong theng theng ah Jadi kalau ada bawa brand shot banyak gitu. Buat dah sepas tebu. Kira-kira benar. Mana sana. Karena जाबाय खानाय गोलावबाथाय समाया आंखौ होननायसो गानबाय मोजा गानबाय Nah, tuh nunggu. Hasilnya selain makan itu lawa jadi apa deh? Makan itu jadi apa? Jadi hemat sudah. Lawa ini sih. Kingkong apa? Kingkong apa? Sigel lawa apa ini guna nih? Nih siapa sudah? Opsi? Kau siapa ini ya? Kau tunggu. Ada itu nasihat aku betul. Udah kabar. Karena berzagraber kusto, bergraber kusto. Mau apa nang? Karena igar lagi ya, naik jual nggak? Kamera, igar lagi. Dalam phone
गैया माने थाखानाय नङा आंनाव बदां खिन्थु दङ नै बिदियाव दा फाइनाल लुकखौ नायदो नै